Christmas. Ya lalu gasai pemanja barini berai benta zolo sila gasai keba hamba hinde isni bayi keberai semua bitanga bunda nongtangmoननियाव फैनानै जोबोर मोजां मोनदोंनो how many times bitanga बे गामियावनो फैबाय थागोननो मानोना नोंथांमोना मिनिसो गारोनो बेवहाय गावखौनो माहाय माबा गोनां सानदोंनो आरो I am picture home my London बर'फोरनि मिनिनाया हाथाया गोमो गोमो नुजायो आच्छा आरो सावदालफोरनि मिनिनाया हाथाया गोजों गोजों नुयो बेनिखायनो बे जायगानिफ्राय बिथाङा सासे बिजामादै लांनो हास्थायो बे गेजेरावनो सोरबा सासेखौ हेन्डसाम नायनानै लांनो लुगैदों बिनि फिसाज्ला ओंखाम संनो रोङानो बिनि थाखायनो आसामनि मानसिफोरा मोजां ओंखाम सङो होननानै लांनो नामायदों खाबदान दे आरो बे जायगायाव जि फेशन श' लाबाय बेयावहाय नोंथांमोना नोंथांमोननि हिनजावफोरखौ बेबायदि देलायनो होबाय था इसोरनि बाथ्राबा जेब्लायबो बोराबनो नाङा बेबायदि फेशन श'आव ओंखारबाय थायोब्ला नोंथांमोननि हिनजावफोरनि मेखाना जोंथि जोंथि जागोन बेबायदि मोजांखौ लुबैबाय थायोब्ला हास्थायबाय थायोब्ला बेबायदि साफानि